होनोब्ला जोंनि जेनेबा बाथौ धोरोमाव हाबा जानानै बियो माने सिन्दुरखौ थुवालासे थायोमोन ना बेनो गुबै जाहोना बेनो आं बुंखादोंमोन ना सिन्दुर फोनालासे थायोबा गोबां हौवाफोरानो नोजोर होयो होननानै जुदि नों सिन्दुरखौ थुनानै लायोमोनबा नोंनि न'खरा आरोबाव समायनासिन जाबावगौमोन खिजानिबा खारनायाथ' बियो खोन्थाया हसिया उन्दैखौ नायनाय नामैनो थांबाय थाराखै आरो मोनथाराखै टटेलि रायलायनाय गैथ'आ ना गैया हादां गाबै गाबैसो दं गथ'नि मोखांखौ नायनानै गावनि फिसाजोंबो रायलायहराखै बियो ना रायलायहराखैलै आदा स' हेल' लोगोफोर दिनैनि आपडेटखौथ' टाइटेल थाम्बनेल इन्ट्र' नायनानै मिन्थिखाबाय दाबो रसमा ब्रह्मनि माने जेबो इनफरमेसन मोनाखै आरो दा बिनि सायाव मोनसे कल रेकर्ड मोनदों आरोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै ला माने सासे उन्दै गथ'खौ माबायदियै गावनि थैजों जोनोम खालायनानै माबोरै गारनानै खारनो हाखो आरोना आसा खालामदों गावनि फिसाखौ गोसोखांनानै गावनो फैफिनगोन थाबैनो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो दिनैनि आपडेटआ माने मोननैनि सायाव जागोन आरोना बेबो बे रसमा सायावनो आरोना माने मा होनो एन महिलारि आब'आ मा होनदों नैबेखौ फार्स्टआवनो नायनानै लागो बिनिफ्राय लास्टआव बे कल रेकर्डखौ खोनासंलांबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै लागो समाव माने आङो बुंदोंमोन आरो नै नोंथांमोना नायनानै ला क्लिपखौ हाबा जानायनि नेरसोन आरोना सिन्दुरा मोनसे फिसायानो जा गिदिरानो जा सिन्दुरखौ फोननांगौ गासिबो फोन बिनि थाखायनो ओमफ्राय जायफोरा फोना इसोरो थारमाने बेलेग हौवा नागिरनाय थां मोनो आरो आं नुबायना लोगोफोर भिडिअखौ माने बे भिडिअआव बुंदोंमोन आङो हाबा जाखांनाय हिनजावफोरा हौवा थानानैबो गैयि बादि सिन्दुर फोनालासे टाउन सहर बेरायबाय थानायखौ नुनानै बे भिडिअखौ माने आङो एसे इन्टारटेनमेन्टनि थाखाय बुंदोंमोन आरो बे इन्टारटेनमेन्टआव बुंनाय बाथ्राखौनो आब' रसमाया आंनि क्लिपखौ लानानै माने गोबां बाथ्रा बुंदों आरो माने आङो बेजों जावलायनो सानाखैमोन गोबाङा साननो हागौ इउटुबारफोरालाय मा खालि जावलायनायल' होननानै खिन्थु बिदि नङा लोगोफोर आंबो जावलायनो सानाखैमोन आंनियाव माने ओरैबायदि कमेन्ट फैबाय दं लोगोफोर गोबाङानो माने कमेन्ट हरबाय दं आब' रसमाया खारबाय आब' रसमाया सोरजोंबा हौवा गोदान लानानै खारबायनो बिदिनो बायदि बायदि आरो एक्सेट्रा माने गोबां आरो आंबो ससियेल मिडियायाव नुगासिनो ओमफ्राय आं नंगौना नङा जादों आरो ओमफ्राय खिजानिबा बबेयावबा दंखन हैयोबो जानो हागौ ओरै भाबिदोंमोन आङो खिन्थु घटनाया नोंमारगो माने नोंमारगानो इयो थांमारदो खिन्थु न'आव जुदि थाहैनायमोनबाथ' बियो दायालागै एसेबां इउटुबार्सफोरानो होबाय दङ बेथ' मोनसेबाबो भिडिअ क्लिप होनानै बुंनो हागौमोन जे आं न'आवनो दं आंखौ बेबायदि दावराव बानायनो नाङा होननानै बियो भिडिअनि गेजेरजों फोरमायनो हागौमोन सासे इउटुबार हिसाबै जुदि नोंनि खाफालाव सिन्दुर थानायमोनब्ला रसमा नोंखौ गुबुन हौवाफोरा गुबुन सेंग्राफोरा नोंखौ हाबा लानो लांखारनानै थांनो नोंखौ गोसो थोनो एसेब्लाबो माने डाउट फिल खालामगौमोन नोंखौ माने एसेब्लाबो डाउट फिल जाखायो दै लोगोफोर मानो होनोब्ला सिन्दुर थानाय लोगो लोगोनो सासे हौवाया सासे हिनजावखौ मोखाङाव नायनोबो एसेबाबो माने उसुबिदा लाजिनाय फैयो दै एसेब्लाबो नोंथांमोना एसेबाबो मिथिखागौ जानांगौ हौवा माहारिफोरा ओमफ्राय दा नोङो जेनेका सिन्दुर फोनालासे थायो आसान सांखा गाना माने सना माला जेबोखौनो गाना नोङो सासे सिख्ला बायदिसो थाथारो बेबायदि सिख्ला बायदि थानायाव नोंखौ आङो मिथियामोन सासे हाबा जानाय आइजो सासे खुदियानि बिमा होननानै आं नोंखौ मिथियामोन आरो नोंनि ससियेल मिडियानि भिउवार्सफोराबो नोंखौ मिथियामोन जेब्लानोखि नों Q&A भिडिअ लाबो अब्लासो नोंखौ जुलि जानाय होननानै खोन्थानानै लादों नंगौना नङा नोंनो बुंबानो जाबाय दा आरो बिदिनो सोरबा नांस'हैलायगोन माने गाज्रि मोननो नाङा आरोना आं रावखौबो थांखिनानै बाथ्राखौ बुङाखै दा घटनाया जायनि सायाव जादो बिथांखौसो बुंदों आङो रसमाखौ माने रसमाया बेफोरबायदि जाथावामोन आरो मानो होनोब्ला जोंनि जेनेबा बाथौ धोरोमाव हाबा जानानै बियो माने सिन्दुरखौ थुवालासे थायोमोन ना बेनो गुबै जाहोना बेनो आं बुंखादोंमोन ना सिन्दुर फोनालासे थायोबा गोबां हौवाफोरानो नोजोर होयो होननानै जुदि नों सिन्दुरखौ थुनानै लायोमोनबा नोंनि न'खरा आरोबाव समायनासिन जाबावगौमोन खिजानिबा खारन नोङो बाथौ धोरोमाव हाबा जानानैनो नोंनि फिसायनिफ्राय नोंनि खाफालाव गोजा सिन्दुरखौ लादो अब्ला नोङो मानो सिन्दुरखौ लाया नोंनि हौवाया दिनै कम्पानियावनो खामानि मावहैना दं ना साख्रियानो मावनानै दं थेवबोथ' नोंनि हौवाया बे संसाराव थांनानै दंना हाबा जाखांनायनि उनावबो जुदि
हौवा थानानैबो गैयि बादि सिन्थुर थुवालासे थायोब्लाना लोगोफोर माने मानसिनि गोसोआ एसेब्लाबो दिनाव दिन सानसेनि उनाव सानसे माने एसेब्लाबो सोलायलांनायनि खाबु थायो। जोंथ' मिथिया रसमा नोंनि न'खराव मा काहिनी जादों, नोंनि हौवाजों नों मा बुलाय सुलाय जादों जोंथ' एख' मिथिया। नों खालि सासे हौवाजों खारदों जों बेखौल'सो मिथिगौ। जुदि नोंनि खाफालाव सिन्दुर थायोबाथाय नोंनि गोसोआ एसेब्लाबो गिलिर जागोन आरो जि आं सासे हाबा जाखानाय आं मानो बेफोरबायदि गोसोखौ लानो आरो गुबुनाबो नोंखौ एसेब्लाबो माने बिथाङाथ' हाबा जाखानायसो होननानै एसेब्लाबो माने गोसोआ गिलिर फैयो। जुदि नोंनि हौवानि फेमिलियाव एसेबां गिदिर प्रब्लेम जादोंबा नोङो सासे गुबुन हौवाजों खारलायनो गोनां जादोंब्ला नोङो एसेबां लेथ्रा बदनामखौ लास्लायस्लाय नों नोंनि बिमानि न'खरावथ' थांना थाहैनो हायोमोन ना। बिमानि न'खराव खारना थाहैखांनायनि उनाव नोंनि बिमा बिफा जाथि बंस'खौ लानानै बे हौवानि फेमिलिजों नों एसेबाबो जगाजग खालामनानै रायलायनो हागौमोन जे प्रब्लेमा मानि थाखाय जादों। जुदि प्रब्लेमखौ सल्भ खालामखांनायनि उनावबो जुदि नोंहा जुदि बे संसाराव गोरोबनायानो गैलाबा बे संसारखौ हौवाजों नोङो जानोनो गोसो गैलाबा नोङो रायजो राजा लानानै माने फाथैलाय बिसिनाय हक माने डाइभर्सआनो हक बेबायदि माबा मोनसे आयेननि राहा लानानै नोङो गावस्रालायग्रोनांगौमोन। बिनि उनावसो नोङो बेबायदि गुबुन हौवाजों थांनाय बिबानखौ लानांगौमोन। जोंथ' एख' मिथियालै रसमा ना हौवानि दाय ना हिनजावनि दाय ससियेल मिडियायावसो नुगासिनो दा जों सोरखौ मा बुंनो। हौवाया एख' दाय गैयाबो जानो हागौ। नोंहा माबा मोनसे पार्सनेल प्रब्लेमबो थानो हागौ जायखौ नों हौवानो फोरमायना लानो हायाखै। जुदि नों हौवाजों फंसे बुजानानैब्लाबो फंसे सोरबा जानानैबाबो नों हौवानो जुदि फोरमायनायमोनब्ला बेफोरबायदि एसे लेथ्रा बदनामखौ दिनै नों मोननाय नङामोन। दिनै ससियेल मिडियायाव साफानिफ्राय साफा नोंखौ दिनै दायनिगिरि महरै जेनेबा नोंखौ होगासिनो। दा नों मा सानो नोङो सासे ससियेल मिडियानि इनफ्लुयेन्सार हिसाबै सासे ब्लगार हिसाबै नोङो बेफोरबायदि दायथ'खौ लानो नाङामोन। नोङो जगाजग माने न'खरजों न'खर नोङो माने एसेबाबो खालामनो जुजिग्रोनांगौमोन। बिनि उनावसो नों सासे हौवाजों खारनायनि दायथ'खौ लानांगौमोन। एसे गिदिर बदनाम एसे लेथ्रा बदनामखौ लानानै दिनै नों ससियेल मिडियायाव माबोरै ओंखारगोन। लासिं सिं बाथ्रा रसमा नों बुहुत गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। गोसोआ थिग थाबानो जायो सिन्दुर फुथाजों खोथा गैया होननानै नोङो बुंदोंमोन। बिनि थाखाय आं नोंखौ दिनै बुजायदों सासे बिब'खौ दिनै आं सासे उन्दै जानो हागौ आङो। दिनै दायनिगिरिया नोंसो आंनि मुथै नोङो सासे उन्दै खुदिया गथ'खौ दिनै नों गारनानै बबेबा जायगायावसो थांना थाहैनाय आं खोनादों। बे खुदियानि मा दाय रसमा बे खुदियानि मा दाय बे खुदियाखौ नोंनो जोनोम होदों दिनै नों मानो आलाय सिलाय। नोङो बेबायदि खालामथ'वामोन नों गुबुनखौसो बुजायोमोन गुबुनखौसो मिनियोमोन। दिनै नों मानो बेबायदि जाखो आं हमनानैनो मोनासै। प्रब्लेमा सोरनि न'खराव थाया रसमा गिदिरनिफ्राय लानानै फिसानिफ्राय लानानै न'खराव बुहुदता प्रब्लेम थायो। फानलु संख्रिनिफ्राय लानानै जानाय लोंनाय थाखा फैसा बुहुदता प्रब्लेम थायो। सोरनि न'खराव थाया धोनियानो जा हाजार धोनियानो जा बिनि न'खरावबो प्रब्लेमा थागोन। दिनै नोङो बे लेथ्रा दायखौ लानानै नोंबोथ' लेथ्रा दायखौनो लाबाय। दिनै नोङो सासे खुदिया सासे 9 बोसोरनि गथ'खौ दिनै आलाय सिलाय बालाबारियाव दैगारनानै गालांजानाय बायदि खालामबाय। नोङो जुदि साननाय दंबा फैफिनगोन। बे गथ'आ दिनै बिमानि अननाय मोननो थाखाय दिनै माबा मोनसे जामुं जानो थाखायबो दिनै हालाय हाफाय जानांगोन। स्कुलाव थांगोन दिनै बुंजागोन सासे बिमा गारजानाय गथ'आ बैनो होननानै मिनिगोन गथ'खौ। अननाय मोननो थाखाय बेसे हालाय हाफाय जागोन गथ'आ आं मिथिगौ बेखौ। सोर गामि खाथि खाला बुहुदता खारनाय दंथ'। मालाय बिमाया थांबाय खारनानै गोदान संसार जाहैबाय। हौवायाबो लाबगोन हिनजाव गोदान बे गथ'आसो आलाय सिलाय। गथ'नि फिउचारखौ साननांगौ ना नों नोंनि गोसोनि साननाय हास्थायनायखौ साननांगौ दे। नों नोंनि लुबैनायखौसो फुरा खालामहैदों माथो। बे गथ'आलाय मा जागोन उनदाहा गाबगोन गथ'आ बिमानि अननाय मोननो थाखाय हांखुर जागोन। नों बुजिदोंना दिनै गथ'आ मेथाइखौ सोरनाव बिगोन बिमानावसो बिगोन। ओंखामखौ सोरनाव बिगोन आइ ओंखाम खुरना होलै होननानै बिमानावसो आद्रायगोन। बिमानावसो गाबहैगोन फैसा थाखा नांगौ होननानै। बिफाजों दिनै एसेब्लाबो माने बेलेग जायो। बिफाया थांगोन गुबुनाव थाखा फैसा आरजिहैगोन न'खरखौ सलायगोन। दिनै न'खरखौ दैदेननाय जेनेबा न'खरखौ सलायलांनायनि बिबाना सासे आइजो माहारिनावसो थायो बांसिन। अब्ला नोङो बे न'खरखौ गारना थांनाय लोगो लोगोनो बे न'खराबो बुहुदता आलाय सिलायथ'। दिनै आलाय सिलाय जागोन बे न'खरा।
नोङो फैफिन रसमा दाबो एख' जायाखै भुला सोरनाव जाया दिनै गेदेरनिफ्राय लानानै उन्दैसिम बयनावबो भुला जायो दिनै नोङो सानस'ना मोनियाव हमस्लाबना मोनियाव गोसोआव बहुदता दुखु मोनोथ' नों दिनै दुखुखौ माने हमस्लाबना मोनियाव दिनै नोङो रावनोबो फोरमायना लानो हायियाव नोङो दिनै जेनेबा सासे हौवाजों खारफ्लांना थाहैनो हागौ अब्लाबो नोङो दाबो फैफिननानै न'आव फैनानै जेनेबा नोङो न'खरजों न'खर जगाजग खालामनानै नोङो रायलायनायनि गेजेरावबो जुदि हौवानि न'खरनिफ्राय नोंखौ लांफिनोबा नोंबो जुदि बे माबायाव राजि दंबा नोङो दाबो फैफिन गथ'नि भबिसतखौ नायनानै नों फैफिन गथ'आ आलाय सिलाय जागोन दे आं बुंखादों आलाय सिलाय जागोन गथ'आ खारनायाथ' बियो खोन्थाया हसिया उन्दैखौ नायनाय नामैनो थांबाय औ ओमफ्राय फन खालामहरबाय अबाव दं नोंलाय औ ओमफ्राय आं एसे मिथिबाय बेबायदि जानानै माथो नोङो उमुगावसो थांदों मादों आंनि लोगोआ नुदों होननानै बुंहरनायावनो सुइस अफ ओमफ्राय दा आन्दाजाव माबायदि ओरैनो सोरजोंबा थांदों ना बले हारसिं बहाबा खारना दंहैयो सोरजोंबा थांदोंखौनो होननांसिगोन आदा नंगौ मानो होनोबा आगोलहायबो आं बे हौवाखौ रायहरखांबाय नों मानो बिदि मालायनि संसार जानाय हिनजावजों मानो रायहरनांगौ मानांगौ होननानै मोजां रायहरखांबायबो आङो ओरैनो बे हौवाया बहानि बे हौवाया रानिखाथा थाइखा जरानि हिनजाव गोनांखा आदसा हिनजाव दङ ओमफ्राय गथ'आ क्लास 10 आव फरायनानै दं आरोना बेना आदसा ओरैनो मा मावोमोन ना बबेबा कम्पानियाव थायो ना ओरैनो गारि सालायोमोन बियो गारि गुवाहाटियाव औ अला उबेर जायखिया बे मोनसे सालायोमोन आरो ओमफ्राय दा नोङो रसमा नोंनि हिनजावजोंहाय कन्टेक्ट एसेसो जानो मोनदों ना रायलायनो मोनदों ना मोनथाराखै आरो मोनथाराखै टटेलि रायलायनाय गैथ'वा ना गैया आदा आं गाबै गाबैसो दं गथ'नि मोखांखौ नायनानै गावनि फिसाजोंबो रायलायहराखै बियो ना रायलायहराखै आदा ओरैनो साबेसे नोंहा फिसाफ्रा सासे क्लास 4 आव फरायनाय अ आदसा होमबा हेल्प खालामना होदो आदा आदसा ओमफ्राय ओरैनो सानबेसे जाखो दासिम गोमानाया दासिम दाखालि 8 थारिखनिफ्राय गोमादों 8 थारिख बिदिनो 3थासोनिफ्राय सुइस अफ मबाइला नै दिनैसिमहालागै सुइस अफ होमबा माने सिगाङावहाय माने सिरि बै सेंग्राजों माने बै हाबा जाखान्दा हौवाजों माबा बियो कानेक्ट दंबाय थाखायोमोन माने कानेक्ट दंखायोमोन जानांगौ आंबोथ' एसेबां खेल लायाना बाहेरायाव ओंखारो खामानि मावो औ बिसोरो कानेक्ट दंलायखायो प्लेनिं खालामखानायमोन खोमा ओमफ्राय आंजोंबो माने एसेबां गाज्रि जानानै थाङाखै आरो जेबो दावराव दावसियानो गैया ओरैनो सिखारद' होननानै बिखायाव गोबालायनानैसो फोजालायबावदों बे आंखौ नानिखौ नायनांगौ बेदर लाना फैथां आं ओंख्रि संनानै लांनि होननानैसो बिखायाव गोबानानै फोजाबावदों बे आंखौ फुङाव नङा दै बे एसे सिगां बावैसोनि सिगां नों जे बुंदोंमोन जे नोङो बै मानसिखौ रायहरदों होनदोंमोन होनबा बै समावहाय नों एसे थाल मोनखाबायमोन नामा बिसोरजों रिलेसन जाबाय होननानै नोंनि हिनजावजों औ थाल मोनखाबायमोन आं बिसोर माने बे लोगो हमनाय मानायखौ भिडिअ नुनानै आङो रायहरनाय जादों आरो ओमफ्राय हिनजावनि बिब'आबो रायहरदों औ बिदिनो नांलायलायनाय जाबाय रायहरदों बिदिबा दे आं कन्टेक्टआव थाला आदा आं माबानोसै बिदिबालाय होननानै बुजाबुजि जालायबाय आरो ओमफ्राय नों सिरि कन्टेक्ट थाखामाखोनो माथो आंखौ पात्ता होला आरो दाथ' लोगोफोर कल रेकर्डखौ खोनानानै मोनखाबाय आरो एन महिलारि आब'आ मा होनदों बेखौबोथ' खोनानानै मोनखाबाय सिगां माने एन महिलारिजों सिन्दुरनि एसे दावराव जादोंमोन आरोना कन्ट्रभारसि जादोंमोन होननानै बुंदोंमोन एन महिलारि आब'आ बिनिफ्रायथ' दा कल रेकर्डआव खोनानानै मोनखाबाय गावनि हासबेन्डआ मा बुंदों कल रेकर्डआव गासिखौबो खोनानानै मोनखाबाय बिदिब्ला आं बुंनांगौ जेबो बाथ्रायानो गैला आरो आसा खालामदों गावनि फिसाखौ गोसोखांनानै गाव फैफिनगोन होननानै बेनोसै आरोना दिनैनि आपडेटआ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय